खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आं बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंनि राङापारा बियाबनि सिङाव थानाय माइनावपारा गामियाव गंसे बाथौआरि न'खर माने जोंहानि आबौआनो जायो बिस्रा गंसे बाथौ मन्दिर बानायदों न'खराव नै नायनो हागोन। गोबां मोजां साजायदों नोंथांमोना नायनो हागोन। नै दा फारि फारि देखायलांगोन आङो आरो लोगोसे बेखौ साजायनायाव बेसेबां खरस जादों आरो बेसेबां फैसा थांदों बेनि बागै दा नोंथांमोननो खोन्थानाय जागोन। नोंथांमोना भिडिअखौ फारियै नायलांबानो जाबाय। होमब्ला लोगोफोर सिङाव हाबसै। ओमफ्राय लोगोफोर जोंहा न'खर बिगोमाजों एसे सावरायनोसै बेखौ बानायनायाव बेसेबां खरसा जादों बेसेबां फैसा नांदों माने बेखौ डिटेल्स नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानोसै जोंहा सायाव सोंनानै आरोना फैदो होमब्ला आबै आबौजों सावरायनोसै। लोगोफोर नैबे गोथार मन्दिरखौ बानायनायनि सोमोन्दै आं नैबे आबै आबौमोनाव एसे माखासे बाथ्राफोर सोंनोसै दायो नै नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांबाय थाबानो जाबाय आरो। खुलुमबाय दे आबै आबौमोन। जागोन दे नोंथांमोनजोंथ' दायो आं एसे मोगा मोगि लानोसै नैबे गोथार बाथौसालिखौ बानायनायनि सोमोन्दै जाहाथे बे भिडिअखौ नुनानै गुबुनफ्राबो जेन बानायनो हायो नायनानै। आदसा आबै आबौमोन नैबे गोथार सिबिसालिखौथ' बानायबाय दा बानायनायाव थारैनो बेसेबां फैसानि गोनांथि जानाय आरो माबायदि खालामलांखो बेखौ फोरमायलाय एसे आबैया। आबौ माने मन्दिरखौ जों बानायनायावहा 1,20,000 थांदों आबौ। ओमफ्राय जोङो बिदिनो गोथां गोमो गोजा फोननायाव जोङो बिदिनो हाजिरा लानानै मावदों नालाय बेयावनो एसे माने बांसिन थांनाय जाबाय आरो मन्दिर बानायनायाव। आदसा होमबाथ' बे गोथार सिबिसालिखौ बानायनायाव हमना ला 1 लाख बा 1.5 लाखआनो थांदो आरो ना।
आदसा दा अब्ला आबै आबौमोना बुंलाय जे नोंसानि न'आव बेबायदि गोथार सिबिसालिखौ समायना रमायना साबना हामना खालामखांनानै नोंथांमोना गोसोखौ माबायदि मोन्दों इसोर सिबिनायाव देलाय? जोबोद मोजां मोननाय मोनदों जों गोसोखौबो बिराद मोजां मोनो गोसोखौ जोङो सान्थि मोनो आफा बोराइ बाथौखौ बावनानै जों दिनै बिराद मोजां मोनो बेनि थाखायनो जों दिनै बोराय बुरै आथिं लेंग्रा लेंग्रिबाबो आं दिनै आंनि खामानि आसाखौ मावनायखौबाबो गारनानै आं आफा बोराइ बाथौखौ बावनानै आं दिनै बुहुद माने मोजां मोननानै आं बेखिनिखौनो आङो साबायखर होयो आफा बोराइ बाथौजों जोंनिसिमबो अननाय दं आफा बोराइ बाथौआ। आबौआबो जोबोद मोजां मोनदों ना? आंबो बेनो आंबो बेबायदि मन्दिर लुना होनानै जोंबो सिबिनायनि थाखाय जोंबो बिराद मोजां मोनो गोसोखौ गोथार मोनदों आरोना। औ ओमफ्राय बेजों लोगोसे आबै आरो आबौ नोंथांमोना जोंनि बाथौ धोरोमनि मानसिफोरखौबो बेबायदि सिबिसालि बानायनानै बेबायदि मोजाङै सिबिलांजानायखौ लुबैयो नामा? औ आंबो बेबायदिनो लुबैयो आबौ माने बेबायदि मोजां जोंनि बाथौ सिबिसालि बायदि मन्दिर लुनो हायोबा बिदिनो बावलांनो हायोबा जोंनि धोरोमा जौगालांबाय थागोन अराय सम मावफुंलांबाय थानो हायोब्ला अराय सम जोंनि बाथौ हारिया जौगालांथों होननानै आंबो सानो आरोना आबौ। आदसा जागोन ना। बेजों लोगोसे आबै आरो आबौ नैबेबायदि गोथार सिबिसालिखौ खायसेखौ आरोना बेबायदि बानायनो हायाब्लाबो गुबुनफ्रा ओरैनो बाथौ गोजा गायसननानै जाहाथे सिबिनायाव लोरबां गोसोजों सिबियो बिसोरो जाहाथे बेबायदि खालामनो हायाबाबो बिथांमोनखौ जाहाथे बेबायदि लोरबां गोसोजों सिबियालासे माने गोथार गोसो होहाबनानै माने सिबिहोनो थाखाय माबाफोर बाथ्रा बुंगोन नामा? जायफोरानाखि बेबायदि लुनो हायाब्लाबो माने सिबिबाय दं माने बिथांमोननिसिमबो माबाफोर बुंगोन नामा? बिनिसिम आं गोसो गोथारै बावथिनो थाबाय रायजो राजानिफ्राय बुंथिनो थाबाय बा साननाय थाबाय बेनो जेनेब्ला जोंथ' बयबो मन्दिर लुजोबनो हाया सोरबा गोनां दङ गैया दङ अब्लाबो दिनैसिम जों सानफ्रोमबो बेबायदि गोथारै बावनाय थिनाय थायोब्ला जोंनि गोसोआ बेसेबां गोथार बेसेबां मोजां बेसेबां जौगालांगोन आरो जों बेसेबां मोजां देहा जालांगोन बेसेबां गोसोफोरा मोजां जालांगोन बिनि थाखायनो आं दिनै जोंनि बाथौआरिफ्रा मन्दिर लुनो हायाबाबो जों ओरैनोबाबो आंबो गोदो बिदिनो बावना थादोंमोन अब्लाबो बिदिनो बावनायजों लोगोसे गासिबो बावनाय थिनाय मोजाङै मोजां बावलांनो हाब्लानो बिदिनो जोंनि धोरोमा जोंनि गोसो गोरबोआ बेसेबां मोजां मोनलांगोन दिनैसिम जों बावनानै जों बेसेबां मोजां मोनलांदों आरो जोंनि देहाफ्राबो बोरै मोजां मोनलांदों बेबायदि मोनलांबाय थागोन जे मन्दिरखौ बयबोथ' लुबाय थानो हाया नङाना रायजो राजाफोर सोरबासो लुनो हागोन सोरबासो लुनो हाया बिनि थाखायनो लुनो हायाब्लाबो जों ओरैनो माने बाथौ बेरा दुमनानैबाबो जोंनि बाथौआरिफ्रा बावनानै दिनै बेबायदिनो मोजाङै मोजां सोलिलांनो हाथों अराय सम बेबायदिनो जौगालांनो हाथों इसोर आफा बोराइ बाथौआ अननानै जोंनि बर' हारिखौ मोजाङै जालांथों दिनै आंनि दिनै आंनि बाहादुर सरगियारिया आं दिनै रायजो राजाजों आं बुजिनाय थाबाय होयो जागोन जोबोद मोजां साबायखर थाबाय लोगोसे आरो आबौ नोंथांमोना बेखौ मा बारायाव ओरैनो आलारि बाथि लागायबाय थानाय जायो आबौ? जों बे बाराव जों मंगलबार बिस्थिबाराव जों साननाय जायो। आदसा जों मंगलबाराव फुङाव आरो बिस्थिबाराव फुङाव खननै होयो आरो बे साननैयाव होयो आरो ओमफ्राय बेलेग बाराव बारा दे बेबायदि लागायबाय थायो आरोना ओमफ्राय सिबिनानै गोसोखौ जोबोद मोजां मोनो ना? मोजां मोनो जागोन ना आरो बेजों लोगोसे नोंथांमोना माबा माबि खालामबावो नामा जेनेबा नैबे सिबिनायनि गेजेरजों ओरैबायदि थायोना जेनेबा गामियाव बा आनसलिकआव बिदिनो दान बावहैनाय हिसाबै सोरबा न'खराव थाखा फैसा एसे दोनथुमनानै लांबाय थायोना बेबायदि राहा दं नामा जेनेबा? बेयाव आं बुंनोसै मोनसे आङो जेनेबा आं बेबायदिनो दा मन्दिरावहा आङो दायो मंगलबाराव आङो सानफ्रोमबो जि गरसे हायो थाइसे थाइनै बा थाइबा हायो आं बिदिनो गरसे गरनै हायो बिदिनो दान हिसाबै दिननानै आङो दिनै आङो 2 बोसोरावहा 2 बोसोर थांनाय आं बेसेबां बोसोरमोन आं दाबो बावलायलांबाय आंबो ओमफ्राय आङो माबायाव गामिनि रायजोनि मन्दिरावहा आं होग्रोबाय
आरो देग्लाय होनो गोनां आनसलिकआवहा दायो देग्लाय होनो हायो आं दायो आमथिसुवायावबो होनो सानदोंमोन आं जायासै मोना फैगोन बोसोराव आं होनाय जासिगोन आं बिदिनो गरसे गरनै दिनै बे गरसे गरनै दिननायावबो आं ओरैबायदिनि थाखाय दिनदों जे आं बै समाव नैथि फोरबो जादोंमोन नाहरगुरि गामियाव बेयाव बुंदों जे बे न'खरसे बिराद लोमजानाय दंमोननो बिस्रा जानो गैथारा जानो गैथारियाव आङो जेनेबा साननानै बिस्रा बे ओरैबायदि जादोंनो जेनेबा आं मन्दिराव गरसे गरनै दिननाय बे 300 थाखाजों आं मालाबा आङो बेमार जाबोला आं बिदिनो फोसाबनो हागोन नामा आंथ' 300 थाखा दंमोन मन्दिराव दिननाय होननानै बेजोंनो बियो माने गावनि बेमारा हामदोंनो बेखौ साननानैनो आङो दा गरसे गरनै दिनै आंबो दा 2 बोसोर जाबाय आं दिनै हैनो हायाखै अब्लाबो आं दा फैगोन बोसोराव आं दिन बनानै हैगोन आं बिदिनो आंनि मन्दिरावहा दान होनाया आं इसोर आफा बोराइ बाथौनि अननायाव बिदिनो आंनि न'खराबो मोजां जालांथों रायजो राजायाबो मोजां जालांथों अराय सम बिदिनो जौगालांनो हाथों होननानै आं दिनै आफा बोराइ बाथौसिम लानानै आंबो फैसाखौ गरसे गरनै थाइसे हायो थाइनै हायो थाइथाम हायो थाइबा हायो बे फैसाखौ दिननानै आं दिनै आनसलिकआव लांगोन होननानै आं दिनै आफा बोराइ बाथौसिम आर'ज गाबनानै निमाहा आं दिनै जादों आफा होमब्ला दा आबैया जमायना दोननाय जेनेबा थाइसे थाइनै फैसा बेखौ दोनदोंना बेखौ एसे नायजागोन नामा दिन्थिनो हागोन नामा आं हागोन दिनगोन माबा लखबनानै आं देखायगोन आं दिनबाय थानाय इसोर बोराइ बाथौनि अननायनि होमबा एसे लायनानै देखायफैदो आबैया दे थां लायलाय जागोन बे टेटसजों माबादों नै लोगोफोर नै नायदो नै आबैया सिबिगाफ्रोमबो बेबायदि फैसाफोरखौ दोनथुमनानै गामिनि मन्दिर बा बियाबनि सिबिसालियाव दैथायहरो सम सम नै नायनो हागोन नै बेबायदिनो दोनबाय थायो आरो नोंथांमोनाबो बेबायदि दोनथुमलांबाय थाबानो जाबाय गुबुननो दान होनो हायोब्ला जोंहा गोसोआव गोजोननाय मोनो आरो लोगोसे बोराइ बाथौआबो जोंखौ नाहरो नै बेबायदिनो गरसे गरनै दोनबाय थानाय आरोना रायजोफोरा बेखौनो आङो देखायनाय जादों ओमफ्राय आबै बेबायदि फैसा गरसे गरनै दोनथुमोब्ला इसोरनि मुङाव माबाफोर जेनेबा मुलाम्फा जानायजों लोगोसे बा गुबुनखौबो बेबायदिनो दोनथुम जानायजों लोगोसे आरोना रायजोफोरनिसिम माबाफोर बुंनो सानो नामा आबैया माबाफोर जायो नामा आंनि बायदिनो बेबायदिनो सोरबा रायजो राजायाबो गोसोआव दङब्ला आंनि बायदिनो बिदिनो गरसे गरनै दोननानै रायजो राजाखौ देखायनो हागोन आफा बोराइ बाथौनि मन्दिराव हैनो हागोन आं ओंखायनो आं बिदिनो गरसे गरनै दोननानै आं दिनै बेबायदिनो जमा खालामनानै आं दोनथुमनानै आं दा आनसलाव हैनो नागिरदों सिगाङाव आं दिनखांनानै आं गामिनि मन्दिराव हैखांबाय आरो दा आनसलाव हैनो नागिरदों आं बेबायदिनो गरसे गरनै दोनथुमनायखौ इसोर बोराइ बाथौ अराय सम मोनफ्रोम रायजोफोर नोंसोरबो बिदिनो हायोब्ला बिदिनो गरसे गरनै दोननानै दिनै आफा बोराइ बाथौनि अननायाव मन्दिराव हैथों आंबो बेखौनो सानो रायजो राजाफोर बयबो बेबायदिनो दिनथुमनानै गरसे गरनै बहाथो हानो बुरजा थाखागोन रायजोफोर बा थाइसे थाइनैखौ दिनथुमनानै आफा बोराइ बाथौसिम बेबायदि गरसे गरनै दोनथुमनानै हैनो हायोब्ला जोंहा बुहुद मोजां बिराद मोजां जायो आरो रायजो राजाफोर बेफोर इनाय खामानि नङा इसोर आफा बोराइ बाथौनि अननाय रायजोफोर बयबो साननानै बेखायनो बेबायदि खामानिखौ मावनो सानोब्ला बयबो मोजां इसोर आफा बोराइ बाथौजों अननाय थागोन जै जाथो आफा बोराइ बाथौजों अननानै आं बुङो रायजो राजाफोर जै जोबोद मोजाङानो बे खामानिखौ गासै बाथौ धोरोम सिबियारिफ्रा खालामबानो जाबाय आरो खालामखायो बांसिनानो अब्लाबो बयबो खालामोब्ला गोसोखौ मोजां नाङो आरो जोंहा आरो जिउआव माबा मोनसे नङा माबा मोनसे राहा बेफोरबायदिबो जायो दायो आबै आबौ आं बावनासो दङ नोंसिनि मुंखौ सोंनो ओरैनोथ' जोंहा राङापारा बियाबनि सिङावनो थानाय नैबे माइनावपारा गामियावनो बियो दा आबौनि मुंखौ मा होनदोंमोनलाय आंनि माबाया नामा औ महेन्द्र सरगियारि महेन्द्र सरगियारि ना आबौनिया आदसा आरो आबैनिखौ मा होनदोंमोनथाय आंनिया पाहारि सरगारि आं आसा मावो रायजोफोर औ नै आबैनिया अब्लाबो आं थेवबाबो आं बे मन्दिरखौ बावनो गारा आं रायजोफोर औ आबैनिया पाहारि सरगियारिनो लोगोसे आसा बायदेवबो आबैया
आरो नैबे गोथार सिबिसालिखौ बा इसोर सिबिनायखौ आरोना आबैया जोबोद मोजां मोनोनो गारनो हाया मोजां मोननायजोंनो सिबिबाय थायो आरो बेबायदिनो न'खरावबो राहा मोनदों नै नायनो हागोन लोगोफोर आङो आबै आरो आबौजों नैबे मन्दिर लुनायनि बागै गोबां खोथा बाथ्रा सावरायबाय बिदिनो नोंथांमोनाबो नैबे आबै आबौमोना लुनाय बायदि लोगोसे सिबिनाय बायदि नोंथांमोनाबो जाहाथे बाथौ धोरोमखौ लानानै इसोरखौ मोजाङै सिबियो बेखौ आं आसा खालामबाय गोथार गोसोजों सिबियोब्ला बयबो राहा मोनो बेखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ आं आबौमोनजों गोबां बाथ्रा रायज्लायबाय नोंथांमोना भिडिअ नायबानो मिथिसिगोन फारि नायलांबाय थादो होमब्ला आबै आबौमोन दिनै बेखिनियावनो जाथ'सिगोन नामा उननि समाव आङो एसे खबर लाफैफिनसै जागोन दे खुलुमबाय दे आबै जै जाथों लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ फारि नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सोरबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे माबाफोर सोंनो गोनां दंबा कमेन्ट खालामबानो जाबाय